हेल' लोगोफोर, गिबियावनो गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। लोगोफोर, भिडिअखौ जोबजासिम नायलां, अब्लासो खोथा बाथ्राफोरखौ मिथिनो मोनो। लोगोफोर, आङो दिनै गोदान भिडिअ आपडेट लाना फैयाखै। दिनै आङो जा भिडिअखौ हगारदोंमोन आं बे भिडिअनिसो माखासे बाथ्राफोरखौ रिप्ले होफिननो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों। लोगोफोर, नोंथांमोना जाय भिडिअखौ आं हगारदों बे भिडिअखौ नोंथांमोना गोबां मानसियानो नायदों आरो गोबां मानसियानो कमेन्ट खालामदों। बिनि थाखाय थेंक इउ आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर, नाथाय बे कमेन्टनि गेजेरावबो माखासे कमेन्टफोराव गोबां बायदिसिना खोथा बाथ्रा नुनो मोननाय जादों। बिनि थाखायनो आं दिनै रिप्लाइ होफिननो होननानै लाबोनाय जाबाय। लोगोफोर, आं जाय भिडिअखौ हगारदोंमोन बे भिडिअआव माने आं भइस होनायखौ खायसेया बुंहरदों, मानो बेफोरबायदि भइस होयो, खोनासंनो जों बायो, बेफोरबायदि खोथा बुंहरदों। आरो खायसेया बुंहरदों माने भइस होनायानो जाथारा होननानै बुंदों। नोंगौ, आंनि भइस होनायफोराव जायाखै, गोरोन्थिफोर जानायखौ निमाहा हो। लोगोफोर, आङो नोंथांमोन बुंनायखौ जेबो गाज्रि मोनाखै आरो गाज्रि मोननाय नङा। मानो होनोब्ला आंहाबो हुदा गैया, बिनि थाखायनो आं माने बारा बुंनायफोराव जाया आरो माने बुंनो रोङा। बिनि थाखाय बयनिसिमबो रायजो राजा लोगो नोंथांमोननिसिम आं माने गोरोन्थिनि थाखाय निमाहा बिहरनाय जाबाय। लोगोफोर, आङो बेखौनो फोरमायनो सानदोंमोन जे रावबो माने सुबुङा जोनोमनिफ्रायनो रायलायनो रोंनानै फैया। बिनिखायनो जों बयबो रोङैखौ फोरोंहरनांगौ एबा फोरोंनांगौ। बिनि थाखायनो बेफोरबायदि माने बुंनो नाङा आरो अब्लाबो जेबो नङा, बुंबासो माने रोङो एबा मिथियो। नोंगौ, आरो खायसे सोंहरदों बबे जायगानि आदा, एड्रेसखौ खोन्थालाय होननानै बुंहरदों। एड्रेसा जाहैबाय जोंनि धेमाजि डिस्ट्रिक्टनि गगामुग हालामनि गामि खोरोमथलानि। नोंथांमोना मिथियाखैब्ला मिथिनानै लादो। जाय बिथांमोना जायगानिखा बिसोरथ' मिथिखागौ, गोजान जायगानिफोरा मिथिया। बिनि थाखाय आं खोन्थानाय जाबाय। गामि खोरोमथला, डिस्ट्रिक्ट धेमाजि, गगामुग हालामनि आरो जोंना टाउना गगामुग। नोंथांमोना माब्लाबा फैफेरदोंब्ला मिथिखागोन जोंनि गगामुग हालामखौ एबा गगामुग जायगाखौ माबायदि। लोगोफोर, आं बेखौबो बुंनो सानो, मानो होनोब्ला जाय हिन्जावसाया इसोर गाखोदोंमोन एबा जाय गथ'आ मा होनो बिदिखौ इसोर जाखारनानै जेनेबा जाय हिन्जावसाखौ माने फाहामबाय थादोंमोन ना, फाहामनो होननानै लाबोनाय जादोंमोन, बेयाव माने बिथांनि माथोखौ माने मोजां माने आवाजखौ गोसा खोनायाखैमोन। आं बिनि थाखायनो बुंनानै होलांबाय थादोंमोन आरोना। लोगोफोर, नोंथांमोना बेखौनो माने माखासेफ्रा कमेन्ट खालामनानै बुंहरदों, मानो बेफोरबायदि गाव हारसिं लेब रायलायबाय थादों होननानै बुंहरदों। बेफोरबायदि बुंहरदों। आं माने बेखौनो बुंहरबाय आरो लोगोफोर। आं दा नोंथांमोना माने भिडिअखौ नायफिननोबा नायफिननो हागोन। आङो हगारफिनगोन, माने आंनि भइसखौ दाननानै आङो आपल'ड खालामफिनगोन। नोंथांमोना नायनो गोसोब्ला नायलांफिननो हागोन गोसो बायदियैनो। अब्ला भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर। आं भिडिअ आपडेट माने लाना फैयाखै आरो गोदान आपडेट लाना फैयाखै। आं जेब्ला आपडेट फैगोन बेखौ आङो नोंथांमोननो लाबोनो नाजागोन आरोना। माने बै सिख्लाया हामगोन ना हामाखै बेखौबो माने आङो लाबोनो नाजागोन नैबे भिडिअनि गेजेरजों दै लोगोफोर। अब्ला नोंथांमोना भिडिअखौ थांनानै नायफिनदो, आं आंनि भइसखौ दाननानै होफिनसै। अब्ला गोजोन्थों लोगोफोर, गोजोन फुंबिलि बयनिसिमबो।